खुलुमबाय स्टुडियो आं रबिन बसुमतारी आरो बे समाव महाराष्ट्र पुणेनिफ्राय मोनसे गिदिर आरो गिख्रंथाव रादाब नंगौ मैया एबा थांनाय बृहस्पतिबार खालि बे गिख्रंथाव जाब्रबथाया जानानै थाङो जेराव सा 8 सुबुंनि जिउ खहा आरो सा 14 सुबुंफोरा गोब्राब जोखोम जादों होनना खौरां मोननाय जादों। माखासे खौरां बिजोंनि गेजेरजों मिथिनो मोननाय बायदिब्ला मैया थांनाय बृहस्पतिबार खालि बेलासिनि 5:30 रिंगासोआव 20 निफ्राय 25 गारिफोरा मोनसे चेन रिएक्शनाव सौग्रावलायदोंमोन आरो बे गंसे कन्टेनार ट्राकआ सौग्रावनायनि जाहोनाव गोबां गारिफोरा गिख्रंथावै अर खामनाय जाब्रबथाया सोमजियो। जाय जाब्रबथायनि जाहोनाव सा 8 सुबुंनि जिउ खहा आरो सा 14 सुबुंफोरा गोब्राब थासारियाव जोखोम जादों होनना खौरां मोननाय जादों आरो बे गिख्रंथाव जाब्रबथायाव कन्टेनारनिफ्राय 2 हौवा, गारिनिफ्राय 3 हौवा, 2 आइजो आरो 1 हिनजावसाजों लोगोसे गासै सा 8 गोथै सहफोरखौ बोखांनो हायो। मख'नो गोनांदि बेबायदि दुखुनांथाव जाथाया माखासे सान सिगांसो तामिलनाडुनि आरियालुर जिल्लानि तान्जावुर आरियालुर राजा लामायाव 100 निबो बांसिन एलपिजि सिलिन्डार लानानै थांनाय ट्राकआ बेबायदि जाब्रबथाय जादोंमोन। जाथायनि सायाव जायगानि सुबुंफोरनिफ्राय मिथिनो मोननाय बायदिब्ला गंसे गिदिर कन्टेनारआ अर खामनायनि उनथिंनिफ्राय गोबां गारिफोरा सौग्रावफैदोंमोन जेराव बेबायदि दुखुनांथाव आरो गिख्रंथाव जाब्रबथाया मैयानि सानाव जानानै थाङो। राज्योनि गिबि मन्त्रि देवेन्द्र फडणवीसआ जिउ खहा जानाय सुबुंफोरनि नखरनो 5 लाख रांनि अनसुंथाइ होनायनि खोथा फोसावदों। बिथाङा जाथायखौ दुखुनांथाव होननानै बुंदों आरो समाजारि बिजों एक्सनि गेजेरजों फोरमायदों दि आं बे जाथायाव जिउ खोमानांनाय सुबुंफोरनो गोसो गोरबोजों मान बावो आरो बिथांमोननि नखरनि दुखुखौ आंबो हमदांनो हायो होनना। लोगोसे नेशनेलिस्ट कंग्रेस पार्टीनि शरद पावारनि दैदेनगिरि आरो एमपी सुप्रिया सुलेआबो बे जाब्रबथायनि सायाव दुखु मोननाय फोरमायदों। खुलुमबाय स्टुडियो आं रबिन बसुमतारी आरो बे समाव महाराष्ट्र पुणेनिफ्राय मोनसे गिदिर आरो गिख्रंथाव रादाब नंगौ मैया एबा थांनाय बृहस्पतिबार खालि बे गिख्रंथाव जाब्रबथाया जानानै थाङो जेराव सा 8 सुबुंनि जिउ खहा आरो सा 14 सुबुंफोरा गोब्राब जोखोम जादों होनना खौरां मोननाय जादों। माखासे खौरां बिजोंनि गेजेरजों मिथिनो मोननाय बायदिब्ला मैया थांनाय बृहस्पतिबार खालि बेलासिनि 5:30 रिंगासोआव 20 निफ्राय 25 गारिफोरा मोनसे चेन रिएक्शनाव सौग्रावलायदोंमोन आरो बे गंसे कन्टेनार ट्राकआ सौग्रावनायनि जाहोनाव गोबां गारिफोरा गिख्रंथावै अर खामनाय जाब्रबथाया सोमजियो। जाय जाब्रबथायनि जाहोनाव सा 8 सुबुंनि जिउ खहा आरो सा 14 सुबुंफोरा गोब्राब थासारियाव जोखोम जादों होनना खौरां मोननाय जादों आरो बे गिख्रंथाव जाब्रबथायाव कन्टेनारनिफ्राय 2 हौवा, गारिनिफ्राय 3 हौवा, 2 आइजो आरो 1 हिनजावसाजों लोगोसे गासै सा 8 गोथै सहफोरखौ बोखांनो हायो। मख'नो गोनांदि बेबायदि दुखुनांथाव जाथाया माखासे सान सिगांसो तामिलनाडुनि आरियालुर जिल्लानि तान्जावुर आरियालुर राजा लामायाव 100 निबो बांसिन एलपिजि सिलिन्डार लानानै थांनाय ट्राकआ बेबायदि जाब्रबथाय जादोंमोन। जाथायनि सायाव जायगानि सुबुंफोरनिफ्राय मिथिनो मोननाय बायदिब्ला गंसे गिदिर कन्टेनारआ अर खामनायनि उनथिंनिफ्राय गोबां गारिफोरा सौग्रावफैदोंमोन जेराव बेबायदि दुखुनांथाव आरो गिख्रंथाव जाब्रबथाया मैयानि सानाव जानानै थाङो। राज्योनि गिबि मन्त्रि देवेन्द्र फडणवीसआ जिउ खहा जानाय सुबुंफोरनि नखरनो 5 लाख रांनि अनसुंथाइ होनायनि खोथा फोसावदों। बिथाङा जाथायखौ दुखुनांथाव होननानै बुंदों आरो समाजारि बिजों एक्सनि गेजेरजों फोरमायदों दि आं बे जाथायाव जिउ खोमानांनाय सुबुंफोरनो गोसो गोरबोजों मान बावो आरो बिथांमोननि नखरनि दुखुखौ आंबो हमदांनो हायो होनना। लोगोसे नेशनेलिस्ट कंग्रेस पार्टीनि शरद पावारनि दैदेनगिरि आरो एमपी सुप्रिया सुलेआबो बे जाब्रबथायनि सायाव दुखु मोननाय फोरमायदों।